आइजोफोरखौ पलिटिकलि एम्पावरमेन्ट खालायनांगोन। मानोना आंनि संसारखौ मानो बिदि खालामदों बियो? मेल्ला हौवा दं बेहा, आंनि हौवा एमएलए अरुप कुमार दे सार बिथांनि जिथु बर' रावजोंहाय बिबुंथि वुमेन रिजार्भेशन बिलखौ लानानै आरो गोबां खोथाखौ लानानै बिथाङा बर' रावजों बिबुंथि लाखिदों। नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायोब्ला मोनथिनानै लानो हागोन बिथाङा मा फोरमायखो आरो मा बुंखो। बेजोंनो लोगोसे कनजिता बसुमतारी गुबुननि हौवाजों आरोबाव फिन लाइन माने जाय खामानिया गनायजाथाव नङा बैफोर खामानिखौसो मावबाय थानाय बा मावबाय थादों होननानै जोङो मोनथिबाय थायो बिथांखौहाय माने गोबां भाइरेल जाबाय थादों आरोना। आरो बेखौ लानानै सासे बर' आइजो मा फोरमायखो आरो मा बुंखो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लानाय अब्लानो मिथिगोन आरोखि। मानगोनां स्पिकार सार, आं अरुप कुमार दे बिटिसिनि बिजनी समष्टिनिफ्राय फैदों, गोदान एमएलए नालाय। गिबि गिबियाव आं नोंथांखौ आंनि गोसोनिफ्राय धन्यबाद जासिदों बे पवित्र सदननि गेजेराव एसे बिबुंथि लाखिनो थाखाय। कायबा जुदि बुझी ना पाए अलप ट्रांसलेटर लगाई लब। Generally we see in India women has made significant achievement in various aspects, but there are yet to be substantial progress of political empowerment. जोंनि आसाम ओमफ्राय देशनि गेजेराव आइजोफोरखौ पलिटिकलि एम्पावरमेन्ट खालायनांगोन। मानोना जुदि आइजोफोरखौ पलिटिकलि एम्पावरमेन्ट खालामनो हायाबा जोंना देश माब्लाबाबो बिश्वगुरु जानो हाला। आरो जोंनि देश बिश्वगुरु जानायनि थाखाय फार्स्ट अफ अल आइजोफोरखौ पलिटिकलि एम्पावरमेन्ट खालायनांगोन। जेब्लासिम जों माबा पलिटिकल एम्पावर खालामनो हायाबा माब्लाबाबो जों कुनो सिमां नायनो हाया। दिनैहाय पवित्र सदनाव कंग्रेसनि एमएलएफोर बुंबाय थादों जे पूर्ण समर्थन दं, पूर्ण समर्थन दं। बिसोरो ओरैनो उरालि खालि बुंबाय थायो, किन्तु प्रेक्टिकल जों माब्लाबाबो नायनो हाया जे प्रेक्टिकलि बिसोरो लोकसभा बा एसेम्ब्लियाव माब्लाबा रिटेनाव कुनो समर्थननि थाखाय साबमिट हरबायना हराखै। आं बे सदननि गेजेरजों मानगोनां स्पिकारखौ बुंनो नागिरदों जे आर्टिकेल 330, 332 as well as 334 जों खालि सदननि गेजेराव सावरायनानै रायलायनानै जेबो जानो हाया। जों बयबो गासैबो मिलायनानै मोनसे सम फैगोन मोनसे बिल लाबोनांगौ जाहाथे वुमेन रिजार्भेशन बिल 33% आल्टिमेटलि जायो। आरो आं आशा खालायो एक दिन ना एक दिन 33% रिजार्भेशन जागोन। दाखालि जोंनि सरकारनि मन्त्रि अजन्ता बायदेव बिथाङा मोनसे वुमेन रिजार्भेशननि बिल लाबोदों। आंनि गोसोनिफ्राय पूर्णांग समर्थन खालायो। दिनैहाय जों जुदि नायोबा जोंनि अजन्ता बायदेव बिथाङा मोनसे एग्जाम्पल 10 बोसोरनिफ्राय बिथाङा फाइनान्स डिपार्टमेन्ट सालायगासिनो दङ आसाम सरकारनि। President Draupadi Murmu is an example of our country. If Draupadi Murmu as well as our honorable minister Ajanta Baidev, if they are example, then why we should not empower political empowerment? So মই ক'ব বিচাৰিছো যে আজি যদি প্লেন চলাব পাৰে এগৰাকী মহিলা, আজি যদি ট্ৰেইন চলাব পাৰে এগৰাকী মহিলা, আজি যদি স্পেচত যাব পাৰে এগৰাকী মহিলা, আজি বিউৰোক্ৰেটছ এডমিনিষ্ট্ৰেশ্যনত যদি ডাঙৰ ডাঙৰ বিষয়ববীয়া হৈ থাকিব পাৰে মহিলা, তেনেহ'লে আমি সকলোৱে মিলি কনষ্ট্ৰাকটিভ এণ্ড পজিটিভ থিংকিং লৈ আমি সকলোৱে সমৰ্থন কৰি পেলাই এই 33% বিল পাছ কৰাব লাগিব। আৰু যেহেতু মোৰ মা
माक श्रद्धा करूँ आंनि बिमाखौ रेसपेक्ट खालायो मैं मोर मार गर्बर पर जेतिया उलाइछु तेतिया मा बुली मातिछु এই দেখ আমার মা ভারত মাতা আমার মা তো যদি মা মা আমি কৈ থাকো প্ৰেক্টিকেলি যদি নাৰীক আমি সন্মান নকৰোঁ আমি যদি নাৰীক ষ্ট্ৰেন্থেনিং নকৰোঁ তেনেহ'লে এই ডেমক্ৰেসি আৰু মানে ডেভেলপ হোৱাত বহুত টাইম লাগিব আজিৰ এই দিনত ডেমক্ৰেটিক কাণ্ট্ৰিত ডেমক্ৰেসিত গণতন্ত্ৰ বহুত আগবাঢ়ি গৈছে উই অল হেভ ইকুৱেল ৰাইট আজি যদি আমি ইয়াৰ পৰা জিকি আহিছোঁ আজি যদি দেশক নেতৃত্ব দেয় বা কোনোবা জাতিক নেতৃত্ব দেয় তেনেহ'লে এই মহিলা বাইদেউসকল বা মাসকলে কিন্তু এই পৰিচয়টো দাঙি ধৰে কোনোবা ঝুমুৰ নৃত্য দেখা পালে আমি ভাবোঁ যে বাগানীয়া কেতিয়াবা আমি দখনা পিন্ধা দেখিলে আমি দেখা পাওঁ যে বড়ো এনেকুৱা লটছ অফ এক্সাম্পল स' আজিৰ এই आं अलरेडि बुंखाबाय नों आंनो चान्स हरनायनि थाखाय बिबुंथि लाखिनो थाखाय आं आसा खालायो बिटिसिनि गेजेराव आइजोफोरनि बांबाय शक्ति बांसिन जाबाय आरो फैगौ सम प्रत्येक आइजोफोरखौ लानानै मोनसे जाते माने शक्तिशाली डेमोक्रेटिक परिवेश बानायनो हायो ओंखायनो जों इनिशिएटिभ लानांगोन दिनैहाय जोंनि बिटिसिनि गेजेराव गोबां एमएलएफोर दं बिथांखौबो आं माने खावलायो जाते फैगौ सम खालि आसाम बा इन्डियानि कथा नङा ट्राइबेल बेल्ट ब्लकनिफ्राय जाय जाय एमएलएफोर लिड खालायो इनिशिएटिभ लायो गासिबो जाति जनजाति आमी সকলে मिली যদি আগবাঢ়ো তেনেহ'লে নিশ্চয় আমি এই বিল এদিন পাছ কৰিবলৈ সক্ষম হ'ম স্পিকাৰ ছাৰ দিছ ইজ মাই ফাৰ্ষ্ট টাইম টু ডেলিভাৰি মাই স্পিচ অভাৰ হিয়াৰ ইন ফ্ৰণ্ট অফ এণ্ড এমং অল এমএলএছ আই এক্সপেক্ট ডেট আগন্তুক দিনত আপুনি মোক সুযোগ দিব যাতে বিভিন্ন সমস্যা বা আৰু ডেমক্ৰেটিক বিষয় লৈ কথা পাতিব পাৰোঁ মই আৰু বেছি দীঘলীয়া কৰিব বিচৰা নাই आं बांसिन बुंनो नागिराखै आं जास्ट खालि आसा खालायो जाते जों बिटिसिनिफ्राय फैबाय जोंनो चान्स हरबाय नांगौ अपरचुनिटि हरनांगौ रायजो राजानि समस्या सरकारि जायजानि आसनि जाय सिमां लानानै जोंखौ बे पबित्र सदनाव फाथायहरबाय समष्टिबासिनि रायजो राजानि थाखाय फैगौ सम जाते खामानि मावनो हायो हाग्रामा सारनि बिथांनि दैदेननायाव मानगोनां हिमन्त बिश्व सार सानैनि दैदेननायाव जायनिखि गोदान आसाम गोदान मानचित्र गोदान मेप जों नायनो हागोन आं फुरा आसा खालायो अरुप कुमार दे जों गासिबो बयबो मिलायनानै मोनसे गोदान आसाम नायनो हागोन बे आसामा भारतबर्षनि गेजेराव मोनबा स्टेटनि गेजेराव गिदिर मोनसे स्टेट जागोन बे बिबुंथि लाखिनानै मयादि मोर भाखन हेक करिलु खुलुमबाय हाय लोगोफोर आं भिडिअ लाबोनायनि जाहोना बेनो जे आं दि मैया भिडिअ होखादोंमोन मोनसे खनजिथानि बागै आं दाबो बिनि बागैनो बुंगोन गावहा माने रायजो मोजां जायासै आंनि संसारखौ मानो बिदि खालामदों बियो मेरला हौवा दं बेहा आंनि हौवाखौसो मोनदों नामा बिदि बमब्रायनो बियो साला नोंखौ दा बायदियाव मोननांगौबा साला आङो नोंनि खानायखौ दंखिजों बुखुजोबगोन आङो साला आंनि संसारखौ बिदि दा खालाम आलाय सिलाय नोंहा मोजां जायाखैबा आंहा मोजां जानो सिमां दङ जानला मोनला दाखालामनो आंखौहाय साला आगोलनो मिन्थिनानै बुंदों आङो बेखौहाय आंनि फिसाजों रायरायो नामा होननानै फन हरनानै बुंदों आं नोंखौहाय नों बेवहाय बुंहरलायदों गाबलायलायनाय साला आं रायराया नोंनि फिसाजों आं फन रायराया होननानै दा नोंनि गाबलायलायनायनि खिथेरा मा जाखो दा मा नुखो आङो ससियेल मिडियायाव आं दा मा नुदों आं नोंखौ दा मा नुदों नों दा बायदियाव मोननांगौबा आङो दा नोंखौ मा खालामगोनथाय आङो साला थानाय बुखुजोबगोन आङो साला नोंनि मोखांखौ खुसेरजोबगोन आङो नोंखौ लाजिनो रोङा बे दासो सिख्ला गोरलै देरफुनाय बे फिसा ड्रेस गाननोसै हौवाफोर बरायनोसै बे लाजिनो रोङैया साबसे हौवा फाग्ला खालामनो सानदों नोङो लाजिनो रोङै हौवाखौ गाज्रि होना आङो थग्रोंखौहाय बेसो गाज्रिसिन लाजिनो रोङा बे साला सिख्ला गोरलै दासो देरफुनाय बियो फिसा सानैनि बिमा जालायनानै लाजिनो रोङा बियो ससियेल मिडियायाव ओंखार नालाय मोजां ओंखार गियान दंबा गियान गैयैसो नोङो सासे साला फिसा सानैनि बिमा जानानैबो लाजिनो रोङा नोङो गुन्दिसो नों सासे बाजारि मालायनि संसारखौ अरसुनानै होग्रा साला आरो आंनि फिसाखौहाय मानो भिडिअ होफादों सोर भिडिअ होफादों आंनि फिसाखौहाय बेसोरसो जादों दाया आंनि फिसाखौ जानला मोनला भिडिअ दाहोफाखा आंबो लिंखायो बेखौहाय दाननोबा दानाबा साला जोंनि फिसाखौ जोंखौ गेजेराव लानानै दाहो आं होनांगौबा होगोन आरो आंनि फिसाखौ रावबो नागिरनानै आंनि फेसबुकाव नागिरनानै रावबो दाहोखा जादों बे साला लाजिनो रोङि अबहाय खारनांगौगोन सानदों बेयो अबहाय खारनांगौ नोङो आंजों जेबो खालामनो हाया सानदों बेयो फिसायाबो ओरैनो खुगाल' बेखौ जेबो खालामनो हाया बेखौ साला ओरैनो भिडिअल' होबाय थानोसै जेबो खालामनो हाया बेखौहाय ओरैबा ओरै नागिरनाय